खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय दे लोगोफोर। जाय महिला आइजोफोरा अरुनदयनि जि गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन दै, सिगांफोराव एप्लाइ खालामनो मोनाखै, अर्थात जाय बिथांमोना खालामदोंमोन आरो बिथांमोना बे 9,000 फैसाखौ मोनहैनो हायाखैमोन दै, बिथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामफिननो गोबाङानो नेनानै दंमोन। दा बे गोदाननि एप्लाइ बे माब्ला जागोन गोबां महिलाफ्रानो सानबाय दं दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो जास्ट फोरमायहरनो नागिरदों आरोना लोगोफोर। दा बे अरुनदयनि जि गोदान एप्लाइ जाय महिला आइजोफोरा एप्लाइ खालामनो होननानै नेनानै थानाय जि गोदान एप्लाइ, बे एप्लाइआ माब्ला जागोन बेनि जेबो फिक्स डेट ओंखारना फैयाखै दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना मोनसे साननानै लानो हायो, नैबे गोलोम बोथोरनि मोनसे बाजेट सेसन जयो नालाय आसामाव, बे बाजेट सेसनाव नोंथांमोनहा साननानै ला बे अरुनदयनिबो बा बे अरुनदय 4.0निबो मोनसे आपडेट लानानै फैनो हागौ आरो बिथांमोना, बा आसामनि जि बिजेपि सरकारा। बेखौ नायोब्ला नोंथांमोनहा जुलाइ मासहालागै बे अरुनदयनि 3.0निफ्राय एबारथ' 4.0 जागोन नालाय, बे 4.0आव माने एप्लाइ खालामहैनो हागौ आरो ना, एप्लाइ खालामनो मोननो हागौ आरो लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना एसे जाज खालामनानै लानो हायो। दा नोंथांमोना बे अरुनदयनि जेब्ला 4.0 एप्लाइ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेवहाय मा मा डकुमेन्ट्स नांगोन बेफोरखौ नोंथांमोना एभ्रिथिं गासैखौबो बुथुमनानै लाखा लोगोफोर। बेवहाय जाय बिथांमोना रेशन कार्ड गैया, जाय महिला आइजोफोरनिया बिहामजो आरो बिखुनजो गांसेयानो रेशन कार्ड दङ, बेखौ नोंथांमोना बे रेशन कार्डखौ आलदा आलदा बानायनानै लाखा आरो जेब्ला अरुनदया एप्लाइआ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बेवहाय जाहाथे बयबो माने बिहामजो आरो बिखुनजो सानैबो एक्सट्रायै अरुनदयखौ एप्लाइ खालामनानै लानो हायो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बे रेशन कार्डनि जि एक्सट्रा जि खालामनाय जि बुखावनाय रेशन कार्ड गांनै बानायनाय, बेयो खामानिया दा सोलिथ'वाखै दे लोगोफोर। दा रेशन कार्डनि मोनसे आपडेटसो सोलिबाय दं, जायनि न'खराव उन्दै गथ'फोर दङ बिथांमोननि फिंगार प्रिन्ट होनाय माने आपडेट खालामनाय, आरो जाय बिथांमोननि न'खराव गासिबो मानसिफ्रा माने बे रेशन कार्डआव आपडेट होआखै दै, बिथांमोना गासिबो फिंगार प्रिन्ट KYC होजोबनांगौ। बे खामानिया सोलिबाय दं। बे खामानिया जोबखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जानो हागौ बे अरुनदयनि एप्लाइ खालामनायनि सिगांनो नोंथांमोना रेशन कार्डखौ माने मोननैहाय बानायनाय, न'खरसेयाव बिहामजो बिखुनजो एक्सट्रा बानायनाय बे जि खामानि, बे खामानिखौ माने आसाम गभर्नमेन्टआ एलाउ होनो हागौ आरो लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोना बेखिनिखौ नेनानै थाबानो जाबाय। जेब्ला बे रेशन कार्डनि जि न'खरसेयाव गांनै बानायनाय खामानिया जानानै फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बयबो जाहाथे बानायनानै लानो हायो, बेखौ नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सफोरखौ बुथुमनानै लाखा आरो जेब्ला अरुनदया एप्लाइ जायो नोंथांमोना बयबो बे अरुनदयखौ एप्लाइ खालामहैनो हानाय बायदि। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि बेंक एकाउन्टआव दासिमबो जुदि आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना बेंकजों आधार कार्डजों लिंक खालामनानै ला। जेब्ला अरुनदयनि फैसाया सोगोन अब्ला नोंथांमोना जाहाथे बयबो मोनजोबनो हायो, आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायखाबाय दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना दा बेफोर खामानिखौ गोबाव खालामनांला। जायनि न'खराव बेफोरबायदि दासिमबो खामानिखौ मावनानै लायाखै, नोंथांमोना थाबैनो मावनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया PM किसाननि जि 23थि इनस्टलमेन्टनि जि फैसा, 23नि इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ माब्ला मोनगोन गोबां आबादारिफ्रानो सानबाय दं। बे 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन बिनि जेबो फिक्स डेट ओंखारनानै फैथ'वाखै दे लोगोफोर। अब्लाबो नोंथांमोना मोनसे आन्दाज खालामनानै लानो हायोदि बे 23 जि इनस्टलमेन्ट PM किसाननि जि फैसा, बा मोननो गोनां 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ सिगांनि जि मान्थफोरखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय मिथिनो मोनो दे, नोंथांमोना जुन आरो जुलाइ लोगोसे आगस्ट, बे जुन जुलाइ आरो आगस्टनि गेजेराव नोंथांमोना मोनहैनो हागौ। बेखौ नायोब्ला नोंथांमोना जुलाइनि 15हालागै माने गेजेर मान्थआव मोनो दै, मास मोनथामाव खनसे मोनो नालाय, बेवहाय माने गेजेर मान्थआव मोनहैनाय जायो। बेखौ नायोब्ला जुलाइआव मोनहैगोन नोंथांमोना। जुलाइआव मोनहैयोब्ला नोंथांमोना जुलाइनि बेसिसाव मोनहैगोन बायदि 15 नङाब्ला बेनि गेजेराव 17, नोंथांमोना बेनि गेजेराव मोनफैनो हागौ दै। 15 नङाबा 17 जुलाइआव नोंथांमोना बेखौ मोनहैनो हागौ, बे PM किसाननि 23 इनस्टलमेन्टखौ। आरो बेखौ नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै लानो हायो आरो। दा बेवहाय जेबो PM किसाननि
23 इनस्टलमेन्टनि जेबो फिक्स डेट गभर्नमेन्टआ जेबो रिलिज खालामनानै होथ'वाखै दे लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामनानै होयो माने हाबनायनि सिगां 23 इनस्टलमेन्ट सोनायनि सिगां सानथाम बा सानब्रैसोल' सिगां नोंथांमोननो बे डेटखौ माने बिथांमोना रिलिज होयो आरोना लोगोफोर। दा बेवहाय जेबो डेट फिक्स ओंखारथ'नानै फैयाखै लोगोफोर। बेनि थाखायनो नोंथांमोना जुदि PM किसाननि सिगांनि थाबथानाय केस्टिफोरनि फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै दा बेनि खामानिया सोलिबाय दं दे, आं बुंखाबाय दं सिगाङावबो आरो दिनैबो बुंबावबाय आं, नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव थांनानै गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै बे खामानिफोरखौ नोंथांमोना मावनानै लाहैबानो जाबाय आरो। सोरनाबा लेन्ड हल्डिंनि प्रब्लेम, सोरनाबा KYC नि प्रब्लेम, बेबायदिनो सोरनियाबा आदारजों बेंकजों एकाउन्ट माने बेंकजों लिंक गैया, बेफोरबायदि प्रब्लेम जाजोबना दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेफोर प्रब्लेमफोरखौ दा 23 इनस्टलमेन्ट हाबनायनि सिगांनो क्लियार खालामनानै लाखादो लोगोफोर। जाहाथे बयबो PM किसाननि 23 इनस्टलमेन्ट फैसाखौ बयबो मोनजोबनो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।